खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय नोंथांमोनसिम मोननैसो निउस आपडेट लाना फैदों बे निउस आपडेटफोराव दं जोंहा तुर्कीया गावनि मावख'आरि मुंखौ सोलायनो थांखि लाबाय केब्रिज इंलिश डिक्शनारियाव तुर्कीनि ओंथिया जादों गाज्रि रोखोमै फेलें जानाय आरो जाम्बा एबा आदुवा सुबुं आखोरानि मावख'आरि महरै खावलायनायखौ गनायथिनायनि उनाव आथिखालाव बे हादरनि मुंखौ तुर्की मुङै मोनथिनो मोननाय जागोन थांनाय सप्तायाव तुर्कीनि गेजेरजों खावलायनायनि उनाव इउएनआ बुंदों जेसेबां हागौ एसेबां थाबैनो हादरनि मुंखौ सोलायनांगौ होनना मोनथिनो मोननाय बायदिब्ला तुर्कीनि बांसिन सुबुंफ्रानो सिगां समनिफ्रायनो गावसिनि हादरनि मुंखौ तुर्की होननानैसो मिन्थिखायोमोन बिनिखायनो दायो तुर्की हादरा गावसिनि हादरखौ तुर्कीसिम सोलायनो थांखि लाबाय नेक्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होसिगोन नोंथांमोनाथ' गोबाङानो सानदोंमोन दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ मोनसिगोन होननानै नाथाय दिनै मोना गोबाङानो मिथिखाबायबो जानांगौ बा मिथियाखैबो जानो हागौ मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 7 जुननि थारिखआव फोसावना होसिगोन आरो बे डेटआ फिक्स जाखाबाय मानो होनोब्ला बे डेटखौ जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो अफिसियेलियै टुइटाराव टुइट खालामनानै हगारनानै होदों स' नोंथांमोननि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 7 जुन खालारखालि मोननो हासिगोन नेक्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा कार्बि आंलं काउन्सिल बिसायख'थिनि खाथि नोजोरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हाजोआरि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कार्बि आंलं जिल्लायाव काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय बिजेपि दोलोनि बिजाथिनि जानानै फोसावदिंनाय समाव हाजोआरि ओनसोलनिफ्राय थाबैनो आसाम सरकारनि केबिनेटआव गोदान मन्थ्रि महरै थिसननाय जागोन होनना फोसावदों गिबि मन्थ्रिया बुंदों हाजोआरि ओनसोलनिफ्राय सासे मन्थ्रिखौ फैगौ 9 जुनाव केबिनेटआव थिसननाय जासिगोन होननानै नेक्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा बड' इनफो इउटुब चेनेलनि बिगोमा बा सामलायगिरि मृदुल बर' बिथाङा मैया फुंनि निउस आपडेट होनायाव बिथाङा गोरोन्थि खौरां फोसावफ्लांदोंमोन बिनि सायावनो गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय भिडिअ मैया गावनि इउटुब चेनेलाव आगारनानै होदों स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं बे भिडिअखौ निमाहा बिनो थाखायसो बानायदों आं जितु दिनै फुंनि भिडिअ बेवहाय आं मोनसे गोरोन्थि मावफ्लांदोंमोन भिडिअ एडिट खालामनायाव आंहा गोरोन्थि जादोंमोन माने जितु निउस होदोंमोन आं बे निउसाव गुबुननिसो फट' होफ्लांदोंमोन बिजेपिनिसो फट' होफ्लांदोंमोन क'क्राझार बिजेपिनि जितु प्रेस मिट खालामनाय बेखौसो होफ्लांदोंमोन आं बेनि थाखायनो माने निउसआ गुबुन जादों बाट फट'आ गुबुन जादों बेनि थाखायनो बिथांमोना एसे गाज्रि मोनदों बेनि थाखायनो आं निमाहा बिनो फैदों बेयो गोरोन्थिया 100% आंनिनोखा बेनि थाखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं क'क्राझार जिल्ला बिजेपिनिफ्राय निमाहा बिबाय उनफ्राव बेबायदि जानाय चान्स गैखाया बेयो आंनि गोरोन्थिमोन एडिट खालामनायाव आंहा गोरोन्थि जाफ्लांदोंमोन उनफोराव एडिट खालामनायखौ एसे मोजाङैनो नायगोन आं नेक्स्ट निउस आपडेटआव दं जोंहा जोबोद सोमोनांथाव बा दुखुनांथाव जाथाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव हालामनि अजानिगाव गामिनि नितुराज ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हथापारा गामिनि गावनि मोजां मोननाय सिख्लाखौनो सुरुपेटायाव जोलुर गेलेनो फैनाय समावनो लामायाव दिगारजों सुदों बे नितुराज ब्रह्म बिथाङा गावनि मोजां मोननाय सिख्ला ममता बसुमतारीखौ मानि थाखाय देगारजों सुदों बेखौ जों मोजाङै मिथिनो मोनाखै जायखिजाया दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय दायो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ दिनैनि जोबथा निउस आपडेटआव दं जोंहा जुब जुब अखा हानायनि जाहोनाव जराबादनि नेशनेल हाइवे 37 राजा लामायाव गोबां दै जमा जादों जायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबिफोरा जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों आरो गिखांनाय मोनदों राजा लामायाव हान्थुसे दै लोमनायनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामग्राफोरा थाबथानानै थानो गोनां जादों जराबादनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव अखा हानायनि जाहोनाव राजा लामाखौ लाफानानै गोबां दै जमा जानायखौ नुनो मोनदों बिनि थाखायनो ओनसोलनि थागिबिफोरा जेंनाजों भुगिनो गोनां जादों मख'नो गोनांदि बोथोर बिगियाननि फोरमायनाय बायदिब्ला आसाम आरो मेघालयआव दासान्दि गोबां अखा हानायनि इसारा दं बिनि अनगायैबो गोबां अखा खोरोमनाय आरो अखा मोफ्लामनायखौ सा सानजा भारतनि रायजोफोर फारियै आसाम मेघालय नागालेण्ड मणिपुर मिज'राम आरो त्रिपुराफोराव नुनो मोनगोन आरो बियो साननै थागोन होननानै बोथोर बिगियाना मिथिहोदों स' दिनैनि निउस आपडेट होनाया एसेनोसै नोंथांमोना दिनैनि निउस आपडेट होनायखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय स' गोजोन्थों